दा मा लुबैयो गामिनि मानसिफ्रा हयथ' लामा गाज्रि दहाय आङो लेंबोग्रा गैला नालाय बे लाब्रा हटेलनिफ्राय ओरै फैबाय आङो लामायाथ' बिराद गाज्रि बेखौथ' बानायनांगौ मा बानायखो बे इउपिपिएल प्रमद बर' सरकारालाय जों बानायनाय इउनिभार्सिटि बेवहायनो फरायनानै जोंखौनो रायबावो जेबो मावाखै होननानै जों बानायनाय लामा बेजोंनो गारिया खारना थांनानै रायबावो जेबो मावाखै होननानै जों बानायनाय सेक्रेटारियेट बेवहायनो जनानै फैसाया जागासिनो दं आरो जों जेबो बानायाखै होनना बुङो जों बानायनाय गेस्ट हाउस बेहायनो जिरायनानै जोंखौ रायबाय थायो बै क'क्राझारनि गेस्ट हाउसखौ नुबाय बे फाग्ला बाबा खाथिना बेहायनो फैसा आजावो बेवहायनो बे न'खौ सोर बानायखो जों बानायाखैबा आरो बेहायनो जानानै जोंखौ जेबो मावाखै होनना बुङो दा बेसेबां थगायबावनो पाब्लिकखौ बेसेबां थगायबावनो बेसेबां दा जायखिजाया आं मोजां मोनदों नोंसोरो 5 बोसोर नायबाय प्रमद बर' सरकारखौ बियो जेबो मावनो हायाखै बेखौ नोंथांमोना प्रमान होदों नोंथांमोना लुबैदोंमोन गामियाव एसे फिसा फिसौ खामानि जागोन नामा बा गावनि फंबाय बिनानाव बा फिसाला फिसाजो जायफोर MA BA पास जानाय दङ बिसोरो माबा मोनसे गावनि थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे राहा लामा मोनगोन नामा साख्रिखौ मोनाबाबो माबा मोनसे खामानि मावनानै जानायनि सुबिदा मोनगोन नामा बेफोरखौ सानदोंमोन खिन्थु मोनाखै जोङो 15 बोसोर सरकार सालायनाय समाव गोबां बर'फ्रा दिल्ली बेंगालर चेन्नाइ बेफोरनिफ्राय फैनानै बेहाय खामानि मावनानै जाफैफिनदोंमोन खिन्थु दिनै हाजार बर'फ्रा लेबार मावनो खारलांफिनजोबबाय जेबो गैया खामानिया गैया खामानि मावनानै जानो नंगौना नङा थांफिनदोंना थांफिनाखै मेरला थांफिनबाय खिन्थु आगोलाव जोंनि समाव फैफिननानै गोबां जायगायावनो फिसा फिसौ खामानि मावनानै मोनजाबायमोन खिन्थु दिनै गासिबो खारलांफिनजोब्बायसो दा हाजार खारलांफिनजोबदों नोंसिनि बे ओनसोलनिफ्रायबो थागोन खोमा सोरबा थांफिननाय दङना बेफोर आरोखि दा जेबो खामानियानो गैला मावनानै जानो सेस गावसोरल' बुथुम जाजोब्बाय जेबो खामानि होआखै दा बेफोर बोरै जानो दा ओंखायनो जोङो बुजिनांगोन जोङो BTCखौ नस्थ' खालामनो हाया BTCखौ बासायनाया जोंनि बयनिबो दायित्व खालि बर'ल' नङा सोरबा आदिबासिहाबो दायित्व दं सोरबा गरखाहाबो दायित्व दं सोरबा आदिबासियाबो दायित्व दं राजबंशीबाबो दायित्व दं मुस्लिमबाबो दायित्व दं बयहाबो दायित्व दङ जोङो BPF हान्जायाव ओंखायनो बेखौनो बुंबाय थादों BTC ओनसोलाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ जोङो बयबो खौसेयै थानानै BTCखौ बासायनांगौ बियो जोंनि दायित्व नङाब्ला BTCआ दिनै सेस जानो थांगासिनो दं ओंखायनो जोङो बयबो जाथिनि लिडारफोरखौ लोगो हमदों रायज्लायदों दे आगोलाव BPF हान्जाया सरकार बानायनाय समाव बेसेबां मोजां जादोंमोन दिनै नोंसोर मेगनजों देग नुबाय BTCआ धंस जानो थांगासिनो दङ क'क्राझारनि बाङालिफ्रा बुङो नोंथांमोननि हयथ' बे पाटगावनि बा ओरै बबेबा बाजार दंबा बिनि बाजारनि मानसिफ्राबो बुंगोन आगोलाव 100 थाखा सेल जायोमोनब्ला फाननो हायोब्ला दिनै 50 थाखाबो फाननो हाया 30 थाखा 40 थाखा बेखौ सानसे थाल्ला थानांगौ दा बेबादि परिबेस जोंनो बेखौ नाङा बै समनि BTC बादिखौसो जोंनो नांगौ दिनैनि समनि BTCखौ जोंनो नाङा जोङो बासायफिनथारनांगोन जोङो लाखिफिननो हाथारनांगोन भबिष्यतखौ जोङो सिन्था खालामदों